गाइसमोन होनदोबाल गाइसमोन एन साफाख्राय हेल' लोगोफोर आं गोसोमदों अननाय सिबिनाय खुलुमनायखौ जासिहरबाय दिनै शुटिं दङ आब' हेलिनाजों आब' मिथिनो आरोना ओमफ्राय नै दायो जों बिसानाव दंफैखायो दा नायनांगौ थादों लोगोफोर आसोलफोरा फैनानैसो दं कार गारि गाखोनाया आं बोरैबासो मोनलायफिनबाय नै थांबाय थांबाय गाखोनो जि मोजांखा नालाय लकेसना ना बगदला ना बियो नारसिनफारायाव बगदलासिम थांबाय थायो गास्रा मानसिया बोरै थाबायो गोथाव गोथावनो हालोदानो महरानो बुरिसो जोंनोबा सिबना होफैया नांहैयाखै अखा हाबाय नै फैखाबाय आब' हेलिना माथो अखा हाबाय ना अखा हाबाय लोगोफोरनि आं भिडिअखौनो लानो टाइम मोनासै मोसानानै खारदो फैखागोन फैदानो आयौ सेरनो हमलायलायबायसो दा लोगोफोर अखायानो अखा शुटिं खालामनायानो जि मोजांखा लकेसनफोरा ना सानाबो दोबैलांगौ बिदा बिनानावा नालाय मालाय बिदाया जि अनखायो मालाय बिदिसो अननांगौ बिदाफोरा बिदिसो जानांगौ गारिया स्टार्ट जाबाय नै अखायाबो दसेनो हागलायबाय नायलाय बोथोरा जि मोजां जालायबाय जद जाखासो ओइ जि मोजां बिलौ देलाय बिलौ फट' खाबायलै आब' हेलिना आब' मिथि दसेनो सान्दुं दुंबाय नालाय दसेनो सान्दुं दुंलायबाय नालाय थैखागोनसो मोखांखौ नाङा सानखौसो मोजां गाइसमोन होनदोबाल गाइसमोन एन साफाख्राय होनदो रायजोफोरा मेंलाजोबथारो